खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सेलाव फिन खनसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। जों दिनै हिन्जाव गोदान नायनो थांनो नागिरदों आरोना बिखुनजो गोदान मोनदों जोंहा दिनै बेखौनो नायनो थांनो नागिरदों नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफाबानो जाबाय। बिखुनजो गोदान मोनदों जोंहा नों नायाखै बिहामजो गोदानखौ नायाखै नोङो? आङो नुहैयाखैनो माला नायहैगोन? दाहाय बेलासि नायसै। अबेनिनो अबेनिनो आंबो मिथियाना बे आबौना जोंना आबैया सानै आरोना सासेना सेस हाबा जाजोब्बाय ओमफ्राय नैबे दा आबै सासेनिया फिसाला सासेल'मोन नालाय दासो लाबोदों आरो ओंखायनो नायनो थांनो नागिरदों जोंबो। नायथोंसै नायनांगौ बयबो। हिन्जाव गोदान नायनो थांगासिनो जोंहा हिन्जाव गोदान एसे गोजानावसो आरोना आबैनि न'आ जोंहानि न'निफ्राय। हिन्जाव गोदान नाया नोङो? नायबोबाय माबायदि? मिलिसा हिन्जाव गोदान नायनोसै नोङो? हिन्जाव गोदान नायनोसै? गोदान मोनबाय दा गोदान नायनो नायनोसैलाय आरो आबै गोदान नायनि जोंना आबो सेंग्राबो दं आबो सेंग्राबो दं आबै सिख्ला दं आबो सेंग्रा दं जोंना आबैयानो बुरजाथार ओरै थांनांगौ नै लामाया ओरैजाय बारा गोजान नङा आरोना खाथिसो लामायानो हाब्रु बारिथार नै बिथिंजाय जोंनि खन्द'आवसो मोजांथार सान्दुंआबो जि गोसा मोनबाय आरो नै न'आ इनै बैनो अरांनिनो हिन्जाव गोदाना अरांनि माबायदिथाय नायहैसै जोङो हिन्जाव गोदानखौ। दानि न'आ मोनफैबाय नैबेनो आबै सासेनिया जोंनिया। नायफैग्राफ्रा माखासे दंफैबावोसो नै हिन्जाव गोदान नायफैग्राफ्रा। हिन्जाव गोदान नुखांबाय? नुबाय? सिगां फैथारबाय आरो नोंसोरो? गोथाव साया? साया गोथाव? हौवा गोदाना नैबेनो आरोना हिन्जाव गोदाननि गय राननायखौ जानोसै जोङो। हिन्जाव गोदाना नैबेनो मा जायोमोनथाय आफाया हिन्जाव गोदानखौ? बेवाइसो जायो। हिन्जाव गोदान नायना फैनानै जोगोनार बिजौ मैगं मोनबोबाय नै जोङो। एम्बु बेदर एवनो नागिरदों नै आं एवनायखौ देखायबाय थायासै डाइरेक्ट मोननायखौसो देखायबाय आङो। मानोना मबाइल हमनोबो दिगदारमोन नालाय आरो जोबोर अखाबो हादोंमोन। स' आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।